क'क्राझार साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम आरो पिटिका हान्जानि बानजायनायाव खुंजानाय सला अस्तादनि फावथाय सोरजि बिहोमानि सायाव खुंनाय सावरायमेलनि मानगोनां मानसि सामलायगिरि आरो लेंहरजानाय माननि आलासि आरो मानगोनां सावरायगिरि आरो क'क्राझार साख्रिआवला थुनलाइयारि गौथुमनि आरो पिटिका थुनलाइयारि हान्जानि मानगोनां थुनलाइगिरि लोगो नोंथांमोन दिनैनि सावरायमेलाव आंखौ सावरायनो थिनानै होनाय आयदा बायदि आं सावरायनो लादों सला अस्तादनि फावथायाव जौसां साजायनाय आयदाखौ लानानै आं मिथिया बे आयदाखौ लानानै बे आयदानि बेसेबां गोथौ सिङाव हाबनानै आं सावरायनो हागोन मानोना आंहा बेबायदि सावरायनाय हुदायाबो एसे खम सम सम गोनांथार जाब्लाल' माब्लाबा सेमिनारफोर एटेन्ड खालामनो गोनां जाब्लाल' आङो बेफोरबायदि सावरायनायखौ लिरो जेखियानो जादोंला बिथांमोना आंनि सायाव फोथायनाय लाखिनानै आंखौ सासे सुबुं महरै थांखि हरनाय आयदानि सायाव आंनि बे सावरायनायखौ फरायनो खाबु होनायनि थाखाय आङो गिबियावनो बानजाय आफादनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरग्रोबाय दानिया फैदोंबा सावरायनाय आयदा फारसे आवगायलांनि आंनि सावरायनो लानाय आयदायानो जादों सला अस्तादनि फावथायाव जौसां साजायनाय आङो बे आंनि लिरबिदांनि जेरैबायदि लिरदों आं बेबायदि फरायलाङो आङो बे लिरबिदां आं जेरैबायदि लिरदों बेनि सायावनो आङो एसे सुंथाबै आङो एसे नोट्स बानायनानै लाबोदों आं बेबायदिनो आं सावरायलाङो बेयाव माखासे आदब खान्थिफोर दंमोन सावरायनाय जागायनाय बेफोरबायदि आदब खान्थियाव आं थालिया आङो थोंजोङैनो सला अस्तादनि फावथायाव जौसां साजायनायजों सोमोन्दो लाखिनानै फावथायाव जौसां साजायनाया माबायदि गोनांथि दं बेनि सायाव आङो फंनैसो बुंग्रोना होननानै सानदों फावथाया थुनलाइनि मोनसे एंगारनो हायै बाहागो नंगौ नाथाय अब्लाबो बेयाव हारिमु गलायदेर फाननानै दं बुंनो थाङोब्ला बेयाव थुनलाइनिफ्राय हारिमुनि गोजोननाया एसे बांसिनै दं बेनिखायनो फावथायखौ जौसाङाव नायनानै जेसेबां गोजोननाय मोनगोन जों बेखौ फरायनानै मोननो हाया मानोना जौसाङाव दिन्थिनाय माखासे आखुफोरनि देलायनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनाय हाबा मावनाय फाव खालामनाय बायदि बेफोर सिनारिखौ जोङो फरायनानै मोनदाङो बेनिखायनो फावथायाव जौसाङा मोनसे जोबोद गोनां गुदि मुवा दा जौसांखौ नागारनानै फावथायनि महरानो आबुं जाया जौसांनि सायावसो फावथायनि गुबै महरा बेरखाङो बेनिखायनो जौसांखौ नागारनानै फावथायनि थांखियानो जाबाय फावथाया थांखि गोनां फावथायखौ सोरजिनाय जादों गुबैयै जौसाङाव दिन्थिनो थाखायसो सासे लिरगिरिया लिरनायनि उनावनो फावथाय सोरजिनायनि थांखिया आबुं जाया फावथाया आबुं महर मोनो जेब्ला जौसाङाव बेखौ दिन्थिगोन फावगिरि बिथांमोनहा गावसोरनि फाव खालामनायनि गेजेरजों जेब्ला दिन्थिगोन अब्ला फावथायनि महरा आबुं महर मोनो बेनिखायनो जोङो फावथायखौ आबुं महर होनायनि थावनियानो जादों जौसां बेनिखायनो जोङो जौसांखौ नागारनानै फावथायनि बाथ्राखौ साननो हाया दा फावथायाव जौसां होनबाबो जानाय नङा जौसांखौबो जों साजायनोबो नांगोन फावथायखौ जौसांखौ नांगौ बायदि साजायनो हायाब्ला फावथायनि समायनायाबो थालांगोन आरो फावथायाव जोंहा मा थायो 3 इउनिटिस थायो फावथायनि 3 गोरोबथा थायो बे 3 गोरोबथाखौ जोङो समजों गोरोबनानै फावथायनि जाथाय फारि सम आरो थासारिजों गोरोबनानै जोङो नांगौ बायदि साजायनो नांगोन जुदि बेखौ नांगौ बायदि साजायनो हाया होनब्ला फावथायनि बे 3 गोरोबथा 3 इउनिटिसखौ जोङो माब्लाबाबो बेरखांहोनो हानाय नङा आरो बेल' नङा फावथायाव जौसां साजायनाया मा खालामो जौसांखौ फावथायनि जाथाय फारिजों गोरोबनानै नांगौ बायदि साजायनो हायोब्लासो बे फावथायनि सल'खौ जोङो मोजाङै बेरखांहोनो हायो जायजों
आरो बे फावथायाव थानाय सानबोलावरिखौबो नंगुबै बायदि महराव जोङो सोलायहोनो हायो जायजों जोंनि नायगिरि बिथांमोनहा बे फावथायनि गुबै बिदैखौ सोबनो खाबु मोनो बेनि अनगायैबो फावथायाव जौसां साजायनाया आखुफोरनो मोनसे आबहावा सोरजि मोजां आबहावा नंगुबै बायदि रियेल बायदि एक्टिं खालामनो थाखाय मोनसे मोजां आबहावा सोरजिनानै होयो दा बेनि सायाव फ्रान्सनि सासे आं एसे ससे बारनोसै फावथायाव जौसां साजायनायनि गोनांथिनि सायाव फ्रान्सनि सासे सान्थौगिरि बिथाङा बुंदों फ्रान्सनि सासे सान्थौगिरि बिथां डेनिस डिडरेटआ नायजाबाव सैथोथिनि गोनांथिनि सायाव जर होनानै बुंदोंमोन बिथाङा बुंदोंमोन मा नायगिरिफोरनि फोथायनो हायै गोसोखौ दबथायनो थाखाय जौसांनि साजायनाया माबायदि जानांगौनो नंगुबै जिउनि थासारिखौ दिन्थिनांगौ बिथाङा फावथायाव ब्रैथि इन्जुरनि बाथ्राबो बुंथिदों ब्रैथि इन्जुर फोर्थ वाल ब्रैथि इन्जुर फोर्थ वाल सानदांथिनि थाखाय बिथांनि बोसोन होनाया नायगिरिफोरखौ फावथायारि मुलुगाव दोबैहोनो थाखाय मोनसे फोथायथाव जौसांनि सोरबिथिंखौ दिन्थियो जों फोर्थ वाल माने फावथायावथ' फोर्थ वाल थाया नङा होमबा बियो जादों सानबोलावरियारि मोनसे वाल जेराव बेखौ नायगिरिफ्रा नुगोन आरो बेयाव एक्टिं खालामबाय जाय एक्टिं खालामग्रा बियो नुनाय नङा आरो जेब्ला नायगिरिफोरा गावनि सिगाङाव रावबो गैया होननानै बियो साननानै लानो हागोन अब्ला बियो बिनि आखुफोरनि गेजेरजों रियेलिटिया बेरखांगोन नंगुबै बायदि फाव खालामनो बियो हागोन दा फावथायाव जौसां साजायनाया सानथौआरि दाथायनि सायाव सोनारनानैबो बियो गुबुन गुबुन जानो हागौ गोजाम मुगायाव गोजाम मुगानि जौसां साजायनाया गोदान मुगानि बायदि जौगा महरनि नङामोन गोजाम मुगानि फावथायगिरि बिथांमोनहा जौसां साजायनायाव बांद्राय गोसो होआबालानो बिसोरो खालि सल' फोरमायनायावल' बांसिन गोसो होनायखौ नुनो मोनो एरिस्टटल बायदि सानसुमैयानो फावथायाव जौसांनि गोनांथिखौ बाङाय खालामनानै लाखिदों गोजाम मुगायाव जर'खायै ग्रीक रमान आरो गेजेर मुगायारि आरो एलिजाबेथान बायदि गिबि नायजाबारि दोरोंफोराव जौसां साजायनाया एसेल' सिनारि गोनां सरासनस्रा महरैमोन आरो नेरसोनारिमोन गोदो गोदाय नि ग्रीक फावथायफोरावबो बे रोखोमैनो सोलिदोंमोन फावथायफोरखौ दिन्थिफुंनाया मामोन उदां बार जौसाङाव दिन्थिनाय जादोंमोन आरो उनथिङा सरासनस्रा राजमहलफोर आरो थानसालिफोर बायदि गोरलै फैसालिमोन शेक्सपियारनि समावबो इंलेन्डआव फावथायखौ डागलग बायदि अपेन एयार थियेटारफोराव दिन्थिनाय जादों जेराव साधारन मोनसे फैसालि आरो बेकड्रपआ सरासनस्रायै मोनसेल' साजायनायमोन आरो प्रपफोरा खम बिबांनि सिमा गोनांमोन दा होमबा बेखिनियानो अब्ला दानिया आङो एसे सा साज्राङैब्लाबो फावथायाव जौसांनि गोनांथिनि सोमोन्दै बुंबाय दानिया सला अस्थानि फावथायाव जौसां साजायनाया माबायदि जों बेखौ एसे नायलांनोसै सला अस्थाना सासे जोबोद आखा फाखा फावथायगिरिमोन दा जों बेखौ जात्रा फावथाय दिन्थिगिरिमोन दा आं बिनि फावथायफोरखौ नुवाखै नाथाय अब्लाबो बिथांनो जे अस्थाद बिमुंखौ सरजाबदेरनानै होदों बेनो जोंनो फोरमान खालामो बिथाङा सासे जोबोद आखा फाखा फावथाय जात्रा गाननि दिन्थिगिरिमोन जेखियानो जादोंला आंनि मोनदांनायाव जात्रा गाना सोनाब बेंगलनि गोहोम गोनां होननानै आं सानो बेयाव आङो बिनि सायाव एसे गोलाव लिरदोंमोनानो उनावहाय नाथाय बे लाइजामाव सारमोनहा जोबोद मोजां मोजां आयदा थिखानानै बेखौ हरदोंमोन लिरगिरि बिथांमोननो बेनिखायनो आंनिजों दस्रानिजों गोरोबाबा माने एसे कनफ्लिक्ट जागोन नामा बा बिजनेसखौ जोङो गायसननांगौसो नालाय जाहाथे नोंनिजों आंनिजों गोरोबलायाबा एसे बोरैबा नुगोन साननानै आङो आंनि लिरबिदांफोरखौ एसे गुसुं खालामफैनाय जादों जेखियानो जादोंला बे जात्रा गाना सोनाब बेंगलाव जोबोद मुंदांखा आरो बे सोनाब बेंगलाव बे जात्रा गानखौ उदां
जौसाङावनो दिन्थिनाय जायो। दा बे उदां जौसाङावनो बिनि थावनाया जोबोद खहाब गोनां जात्रा गाननि थावनाया। दा बे जात्रा गानखौ लांदां जायगा उदां फोथाराव दिन्थिनायखायनो बर'फोरा बे गानखौ लांदां गान होननानैबो बुंबोदों। दा लांदां गाननि नायजाबाव जोङो जौगा महरनि जौसां मिजिं खालामनो हाया। मानोना लांदां गाना मोनसे गावहा एखुथा महर दङ आरो बेहा गावहानो मोनसे गुबुन रोखोमनि आखुथायफोर दं। दा बेखौ जुदि जौगा महरनि जाब जुब जौसांखौ नागारनानै जौगा महरनि जौसाङाव दिन्थियोब्ला मा जागोन, बिनि गुबै महराबो गोमागोन आरो बिनि थावनायाबो थानाय नङा। दा जेखियानो जादोला आथिखालाव बर'फोरनि गेजेराव बे जात्रा गान दिन्थिनाय हुदाया गोमालांबाय आरो नायनायाबो गोमालांबाय। बेबायदियाव गोबां जात्रा नायजाबफोरानो लिरनाय महराव गोमालांबाय। दा जोंहा सला अस्ताद बिथांनि फावथायफोरखौबो मोननो थांलिया। दा बेबायदियाव सला अस्तादनि फावथायाव जौसांखौ माबायदि साजायदोंमोन बिनि गुवार फोरमायथि होनांगौआबो एसे सानथावनो हाया। दा जायखियानो जादोला आं बे लिरबिदांखौ सावरायबिदांखौ लिरनायाव गोबां गोनो गोथोआनो जादोंमोन माब्रै जौसांखौ साजायनायखौ लिरनो हाथावगौ। आच्छा जेखियानो जादोला सारमोनहा खारिथि बुथुमनो थाखाय मोनसे नाम्बार होदोंमोन, बिनिसिम थांग्रोनोसै होननानै जोङो मदुराम सारनिसिम थांगोन। बेनि उनावसो उनावहाय जात्रा गाननि सोमोन्दै मिथिनो नाजानानै नेटआव एसे नायनायनि उनावहाय आइडिया फैबाय। बेनिखाय आङो बे लिरबिदांखौ महर होबाय। दा जेखियानो जाया मानो सला अस्ताद बिथाङा जात्रा गानाव जौसां साजायनायखौ मोनसे थि महर होनो नाजादोंमोन होननानै सारा खिन्थादों जोङो। मदुराम नार्जारी सारा बियो अराय समावनो माने जौसांखौ हागौबा सानजा फारसे मोखां खालामनानै लाखिनो नाजायोमोन होननानै बुंदों। बिथांनि जौसां साजायनायानो जों गामियाव संसार जानायाव आखाइ फोलावबानो मोनहानाय मुवा बेसादफोरखौ लानानै बियो जौसां साजायदों। बिथांनि जौसां साजायनायखौ जोङो नोजोर होयोब्ला माखासे बिथिंफोर नोजोराव गोग्लैयो। आंनो ससे बारस'नानै बुंबाय बैफोर बाथ्राफोरखौ। बेबायदि लिरनाय महराव फरायबा एसे थावा मोनो। ओंखायनो आङो बिथांनि जौसां साजायनायाव माखासे नोजोराव गोग्लैनाय बिथिंफोरखौ आङो बेयाव पइन्ट खालामदों। बेनो जादों एसेल' नुथायारि सिनारि जौसाङा एसेल' नुथाय सिनारिजों महर होनाय उदां बार जौसां, थावनिया उदां फोथार, गाहाय जौसां दिन्थिसालिया हा खोनानै सौखि बसायनानै सांग्रां खालामना होनाय आरो मोनब्रै खनायाव थालिर बिफांनि खुन्थियाजों बेंखनना लाखिनाय। नैथि पइन्टआ नेरसोनारि साजायनाय। जौसाङा उदां बार जौसां जानायलाय गोबां समावनो जायगाफोरखौ नंगुबै दिन्थिनायनि सोलायै नेरसोनारि महरै दिन्थिदोंमोन। बिदिन्थि बायदियै राजानि राजमहलफोर दिन्थिनो थाखाय मोननै मासि चेयार बाहायदों। थामथि पइन्टआव होदों आं अरायथा नङै जौसां। लांदां गान दिन्थिफुंनाया उदां बार जौसां आरो अरायथा नङै प्लेटफर्मफोराव जानायलाय जौसांफोरा गुबुन गुबुन थावनिफोरजों गोरोबथाव, नायजाबनि सायाव सोनारनानै सोलाय सोल' खालामनो हानाय। जौसांफोरा सरासनस्रायै फारथामथिंजायनिफ्राय नायगिरिफोरजों बेंखन जानायलाय दिन्थिगिरिफोर आरो नायगिरिफोरनि गेजेराव मोनसे गोथौ सोमोन्दो सोमजिदोंमोन। लाइटिं सोरां पहर। गोदान मुगानि बिरोंदामिनारि सोरां होनायनि आंखालाव दोरोङारि आदबै दिन्थिनाय लांदां गानाव जौसांखौ सोरां होनो थाखाय हिसाब आरो थावनि लेम्पफोर बाहायदोंमोन। प्रपफोर बाहायनाय। अस्ताद बिथाङा खम बिबाङैब्लाबो माखासे प्रपफोर बाहायनो नाजादोंमोन। दिन्थि महरै राजानि राजमहलफोर फोरमायनो थाखाय मोननै मासि चेयार, अरनबारि हाग्राबारि दिन्थिनो थाखाय बिफांनि दालाइ बिलाइ, औवाजों बानायनाय हेबनाय दाहाल थुंग्रि, गदा, मुखा आरो गुबुन गोनांथिफोर। दा बेयाव मोनसे मख'नो गोनां बाथ्रा होननानै आं सानदों, बिथाङा जौसांखौ मोनसे गोथार थावनि महरै बाहायदोंमोन आरो बेनिखायनो
फावथाय नायजाबफोरखौ दिन्थिनायनि सिगां आङो उनावसो फैनानै आफसुस जाबाय थादों आं बे माबाखौ मानो लानो रोंदिया दहाय बिबेकानन्द सार नार्जारि सारा आरो कनिष्क हाज'वारि सारा बे मेथाइखौ रोजाबनानै होदों बेनो जानो बिथाङा जेब्लानो फावथाय दिन्थिनो लायो अब्लानो बिमा सरासतिनि मुङाव आरज मेथाइ बावनानै बियो नायजाबफोरखौ दिन्थिनो लादों आरो बे रोखोम सानस्रिखौ जोङो भरत मुनिनि भारत माबायाव नाट्य शास्त्रआवबो मोननो हायो बिथाङा जौसांखौ मोनसे गोथार थावनि होननानै मानिनानै लादोंमोन आरो बेनिखायनो बिसोरबो जेब्लानो नाटक दिन्थिनो लादों अब्लानो बिसोरो माखासे नेमखान्थिनि गेजेरजों बे जौसांखौ गोथार खालामनानै लायो गोथार खालामग्रोयो होमबा आंनि सावरायनाया जोब्बाय आङो बेयाव फोजोबनाय एसे लिरदों बे फोजोबनायखौ आङो फरायजोबनानै होनोसै सला अस्ताना बर' लांदां गानाव गोबां नायजाब दिन्थिनानै मोनसे मुगा सोरजिलांदों जात्रा एबा लांदां गाननि गोहोमा जायनिफ्रायखि फैयाथों बिथाङा बेखौ आजावनानै आंगो महर होदों आंगो दोरोङारि नायजाब महरै दिन्थिनानै नायगिरि रायजो राजाफोरनो गोसोनि रंजानाय होदों बर'नि लांदां गानाव दामनाय देंखो कनसार्टआ थारैनो बर'नि हारिमुआव जौगामाननि जुनिया आखु गोनां बेनि थावनाया गुबुन देंखोफोरजों रुजुथाव नङा बेयो बर'नि मोनसे बेसेन गोसा देंखो बे रोखोम लांदां गान दिन्थिनाय हुदाया समनि बोहैथि दाहारजों गोजावनानै दिनै बर' हारिनिफ्राय गोमालांनो लाबाय अब्लाबो लांदां गान देखायनाय आरो नायनाय हुदाया मोनसे समाव बर'फोरनि गेजेराव गोगोम जायगा आवग्रिनानै दंमोन बेखौ थुनलाइनि गेजेरजों इयुन जोलैफोरनो मिथिहोनो थाखाय संरैखा खालामनायनि गोनांथि दंखौ मोनदाङो गोजोन्थों एसेनोसै